हेलौ लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। लोगोफोर आंनि बे भिडिअआ दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जों बयबो साफ्रोमबो जोंनि आंगो लोगो बिदा फंबाय बिब' बिनानाव इउटुबारफोरनि थाखाय जायनि चेनेला माने ग्र' जाफुनाय जाय एडभार्टाइजनि थ्रु रां खामायगासिनो बा माबा मोनसे ब्रान्डखौ प्रमोट खालामगासिनो बिथांमोननि थाखाय बियो जोबोद इम्पर्टेन्ट भिडिअखौ नायलां। लोगोफोर जोङो गुगोल जोङो जिखुनु फेसबुक पेजआनो जा इन्स्टाग्रामानो जा रिल्स बानायग्रा जिखुनु मोनसे बबेबा मोनसे फेमास माबा मोनसे चेनेलानो जा नोंथाङा जुदि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारब्ला अब्ला इउटुब चेनेलबो दंब्ला नोंथांनाव अब्ला जोङो मा खालामो बबेबा मोनसे ब्रेन्डखौ प्रमोट खालामनो जोङो बबेबा मोनसे प्रडाक्टखौ प्रमोट खालामो जों फैसा लानानै बिनिफ्राय रां लानानै जोङो प्रडाक्टखौ प्रमोट खालामो गावनि चेनेलाव। अके अब्ला दा इण्डियान गभर्नमेन्टनि रुल मथे दा जाय बिथांमोना ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बिथांमोना माबा मोनसे ब्रेन्डखौ प्रमोट खालामो अब्ला जोङो बेहाय प्रमोट खालामनायनि सिगां जोङो साननांगोन गोबां बे सिस्टेमा सिगांनिफ्रायनो दंखायोमोन बाट जों रावबो एप्लाइ खालामाखैमोन। जेरै हमनानै ला दा नोंथांनि चेनेलाव बबेबा मोनसे कम्पानिया बबेबा मोनसे ब्रेन्ड नोंखौ प्रमोट खालामनो थिनदों अब्ला जोंहा बेयाव इनक्लुड पेड प्रमोशन होननाय मोनसे टिक थायो मोनसे फर्म मोनो नोंथाङा प्रमोट खालामबानो नोंथाङा फर्म मोनखागोन इमेलनि थ्रुबो नोंथाङा मोनखायो बाट नोंथाङा बेयाव बे टिक मार्कखौ होथारनांगोन बे इनक्लुड पेड प्रमोशन होननाय नोंथांनि भिडिअआव आई बटन बायदि नुजागोन। बेहाय नोंथाङा बबेबा ब्रेन्डखौ प्रमोट खालामोब्ला बेयाव टिक मार्कजों लोगोसे इनक्लुड पेड प्रमोशन होननानै ओंखारखागोन बे गोजौआव। नोंथाङा जुदि बेयाव टिक मार्क होआ नोंथाङा बिनिफ्राय रां लानानै चेनेल माबा मोनसे प्रडाक्टखौ प्रमोट खालामदों नोंथांनि चेनेलाव अब्ला इण्डियानि गभर्नमेन्टनि रुल मथे नोंथाङा बेफोरबायदि बे रुलखौ फल' खालामाब्ला माने इनक्लुड पेड प्रमोशनखौ नोंथाङा टिक मार्क होआबा नोंथांनि माबायाव भिडिअआव नोंथाङा बेखौ देखायाब्ला नोंथाङा रां लादोंबा नोंथाङा पेड प्रमोशन होननानै जुदि देखायाब्ला अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नोंथांखौ मा खालामगोन अब्ला नोंथाङा पेनाल्टि नोंथाङा फाइन होनांगोन 10 लाख 10 लाखसिम नोंथाङा फाइन होनो गोनां जानो हागौ। आरो नोंथांनि नोजोराव नोंथांखौ बिसिनि नोजोराव खनसे नङा खननै बेफोरबायदि नुबाय थादों अब्ला 10निफ्राय 20 लाखसिमहालागै नोंथाङा पेनाल्टि होनो गोनां जानो हागौ। आरो बेनिखायनो लोगोफोर जोङो बबेबा ब्रेन्डखौ प्रमोट खालामोब्ला जोङो इनक्लुड पेड प्रमोशनखौ माबा खालामनांगोन टिक मार्क होनानै गावनि चेनेलाव गावनि भिडिअआव बेखौ देखायनांगोन शो खालामनांगोन। बिनिखायनो जोङो साफ्रोमबो इउटुबाव खामानि मावग्रा नोंथांमोन बबेबा मोनसे प्रडाक्टखौ जोंथ' इउटुबनिफ्राय जोङो मोननै रोखोमनि रां खामायो मोनसेया गुगोल एडसेन्सजों खामायो बेथ' अलरेडि मान्थलि मोनबाय थायो $100 जानायनि उनाव आरो मोनसेया जोङो एक्सट्रा इनकाम जायखौ जोङो बबेबा मोनसे कम्पानिनिफ्राय बबेबा मोनसे ब्रेन्डखौ जों प्रमोट खालामो। अके बेनिखायनो प्रमोट खालामोब्ला जोङो बे इनक्लुड पेड प्रमोशनखौ टिक मार्क होनानै जों लानांगोन अब्ला जोंहा पेनाल्टियाबो हेरेसमेन्ट जानाय नङा आरो जों जेबो होनो गोनांथि गैया। बेखौ इण्डियानि गभर्नमेन्टनि रुल मथे बेयाव आर्टिकेल नोंथाङा फरायनो हायो बेयाव गासिबो दङ आरो बिनि सोमोन्दै नोंथाङा बबेबा नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनाबो नायनो हागौ ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारनि थाखाय मा गभर्नमेन्टआ मा नटिस होदों। अके लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर आं नोंथांमोननो जनायबाय एसेबाबो आङो नोंथांमोननो आं खिन्थानो हाबाय प्रमोशन खालामनायनि सिगां नोंथाङा बेखौ टिक मार्क होनो दाबाव आरोखि। अके लोगोफोर अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम बिदिनो गोदान अपडेट लानानै नोंथांमोननि सिगाङाव आं फैबाय थागोन। अके लोगोफोर अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।